खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 8 मे 2026 मायथाइ एबा 24 बैसाग दान 1433 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गावनि थांखिफोरनि सायाव बांसिन गोसो होगोन। खामानियाव गोदान आदब आजावनाया मुलाम्फा जागोन। मावख'आव नोंथांनि हाबाखौ बाख्नायथाव जानो हागौ। गोजाम सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा मोननायनि नेरसोन दं। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नखराव हेफाजाब थाबाय थागोन। नोंथांनि दैदेननाय गोहोआ सिगाङाव फैगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा खमला गाब। बृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि थिरांथाफोराव सांग्रां थानांगोन। हरखाब थिरांथा लायोब्ला खहा जानो हागौ। खामानि थिलियाव धैर्य लाखि। रांखान्थियारि थासारिया नर्मेल थागोन। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन खालामगोन। गोजाम जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। नोंथांनि गावजों गाव दबथायनाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। साना गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान खारिथि आरो सोलोंनाय लानानै फैगोन। नोंथांनि सोदोबफोरा मानसिफोरनि सायाव गोहोम खोख्लैगोन। खामानियाव गोदान खाबुफोर फैनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों मोजां सम मोनगोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया गोख्रों थागोन। गोदान जागायनायनि नेरसोन नुजानो हागौ। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। कर्क राशि। दिनै गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनाया गोनांथार। गावनि खामानि थिलियाव दिदोमथि लाखि। रांखान्थियारि बिथिङाव सांग्राङै आगान ला। नखरजों सम हगारनाया गोजोननाय मोनगोन। माखासे गोजाम गोसोखांथिफोरा नोंथांनि गोसोआव गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि धैर्यआ नोंथांखौ समानथि होगोन। गोदान सानस्रि जौगागोन। साना सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुपा बायदि हाथफ्ला गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव मोनसे गोदान दिथा मोननो हागौ। नोंथांनि खस्थ'आ नोंथांखौ सिनायथि होगोन। खामानि थिलियाव मान सन्मानआ बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। न'आव गोजोन आबहावा थागोन। नोंथांनि थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि गोहोआ नोंथांखौ सिगांथिं लांगोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव गेबेंथिखौ लाखिनो नांगोन। फिसा-फिसा गोरोन्थिफोरा गिदिर फिथाइफोरखौ गोहोम खोख्लैनो हागौ। खामानि थिलियाव जौगानायनि खाबुफोर नुजागोन। रांखान्थियारि हालोदआ दिदोम थागोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि खस्थ'आ लासै-लासै फिथाइ होगोन। मोनसे गोदान बिथांखि दानो हागौ। साना समानथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें सिलर गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सोमोन्दोफोरनि सायाव गोसो होनो नांगोन। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाया जाथावना। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि आखुआ मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा समानथि लाखिनो नांगोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना गोथौ सानस्रिनि सान। नोंथांनि थिरांथाफोरा गोनांथार जागोन। खामानि थिलियाव सोलायनाया जाथावना दं।
रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथांहा नखरनि हेफाजाब थागोन। नोंथांनि खस्थ'आ लासै लासै जाफुंसार जागोन। गोदान सानस्रिनि गोदान आदब जौगागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मेजेन्टा गाब। धनु राशि। दिनै गोदान खाबुफोर लानानै फैगोन। खामानियाव गोदान खाबु मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना गोब्राब नाजानाय आरो फिथाइनि सान जागोन। नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव सिनायथि मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना गोब्राब नाजानाय आरो फिथाइनि सान जागोन। नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव सिनायथि मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिनि सान। नोंथांनि सानस्रिया नोंथांखौ मोनसे आलादा सिनायथि होगोन। नोंथांनि खामानि फोथाराव गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखि जागायनो हागौ। नोंथांनि नोजोरा मोजां थागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों लेभेन्डार गाब। मीन राशि। दिनै गोजोन आरो समानथिनि सान जागोन। नोंथाङा धैर्यजों नोंथांनि खामानिफोरखौ फोजोबगोन। नोंथांनि हाबाथिलियाव लासै लासै जाफुंसारनाय फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि सानस्रिफोरा रोखा जागोन। साना सिरि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।